खुलुमबाय गिबियावनो दा दिनै जिहेतु 7 फेब्रुवारि दा बे 7 फेब्रुवारियाव 2022 मायथाइनि 7 फेब्रुवारि बै सानखालि बर' माहारियारि फरायसा आफादखौ देबरगावनि सेमेट्रि क'क्राझार जिल्ला दा बिनि बेवहाय गिबियाव दाफुंना लानाय जादोंमोन आरो बे दाफुंनायाव ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सानसुमै आरो फरायसुलिफोरखौ लानानै दाफुंनाय जादोंमोन आरो बै साननिफ्रायनो दिनैसिम थाद'यै गैयै भाबे बुनसुआ खामानि मावगासिनो दङ बर' जातिनि इसुखौ लानानै जिहेतु बर' जातिनि जि इसु दिनै 1967 मायथाइनिफ्रायनो बर'फ्रा आलादा रायजो दाबिनानै दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै दा गेजेर समाव जिहेतु BSc BTC आरो BTR बे मोनथाम एकर्ड जालांदोंब्लाबो दिनैसिमबो बर'नि जि एसपिरेसन माने गांनाय उखैनाय बेयो जाफुंसाराखै दा जाफुंसारै हिसाबै आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आलादा रायजो दा बे आलादा रायजोआबो जाफुङाखै दा बिनिखायनो दिनैनि जेनेरेसना सानदों जे जोङो आलादा रायजोखौ जेब्लासिम मोनफुङा अब्लासिम जों सोमावसारबाय लांबाय थागोन आरो बे सोमावसारबाय लांबाय थानाय जि हाबाफारि दा बेखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो लोगोसे बर'नि जि समस्या बे समस्याखौ जोबथा महर होनो थाखाय दिनैनि जेनेरेसना ओंखारबोदों आरो बे ओंखारबोनाय जिहेतु मोनसे प्लेटफर्म नांगौ नालाय दा ओंखायनो बुनसु महरै दिनैनि जेनेरेसना ओंखारनानै जाहाथे आसाम सरकार भारत सरकारखौ नारसिननानै बर'नि जि सिमां बेखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो दा बेखौ लानानैनो बुनसु दाफुंनाय जादों आरो बुनसुनि दिनै जितु थामथि खेब माने सेलिब्रेसन माने खुंनाय दा बेखौ उदालगुरि जिल्लायाबो दिनै गोबां हाबाफारि लानानै मेहेरगोनां भाबै दिनै जोनोम सानखौ खुंदों आरो बे खुंनायाव आंबो दा बिथांमोना हांख्रायनाय लेखायै आं आलासि महरै बेवहाय नुजाथिफैदों आरो बिथांमोननि जि सिमां बा बिथांमोना जि साननाय जाहाथे जाफुंसारो आं बेखौनो आनान गसाइनि सेराव आं आर'ज गाबदों नंगौ जे आलादा बर'लेण्ड सोमावसारनायनि अनगायैबो जोंनि समाजाव थानाय माखासे इनाय बा जायफोरखौ जों खोमसि फोथायनाय होनना बुङो आरो लोगोसे जोंनियाव समाजाव बेले बेजे सोमजिनाय जौ जुवा दा बेफोरखौ लानानै दिनै बुनसुआ खामानि मावगासिनो दङ बेफोरबो मोनसे एजेन्डा आं बे समाव कार्बि आंलंआव जानाय आंबो इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों दा बेवहाय बेयो जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्यजनक बेयो जानो मोना बा जानाङा जिहेतु कार्बि दा बिथांमोनाबो इन्डिजिनियास पिपोल बर'फ्राबो इन्डिजिनियास पिपोल दा बे हिसाबै बेफोरबायदि जानायखौ जोंबो बुनसुनि जानानै आंबो दुखु फोरमायदों बे जानाङा आरो बेवहाय जानायाव हयथ' पलिटिकेलि मोनसे एजेन्डा थानो हागौ होननानै जोंनिफ्राय साननाय जादों आरो बेखौ जानाङा होननानै जोंनिफ्राय खावलायनाय हरनाय जाबाय नंगौ बियो नायदो थांनाय BC समावबो जोंनियाव अरुणाचल नागालेण्ड बेफोरबायदि माने रायजोआ सोरजिजादों जिहेतु आर्टिकेल 2 आरो 3 आव रोखा रोखायै लिरनाय दङ जे इन दा फेभार अफ कमन पिपोलनि जि लुबैनाय बे लुबैनाय बायदियै जोंनि हादोरावबो माखासे फिसा फिसा रायजो दानो हायो दा बेखौ लानानै जिहेतु आर्टिकेलावनो दंखायो दा बे आर्टिकेलाव दंखायो हिसाबै जोङो जेब्ला बर'फ्रा आन्दलन खालामबोदोंमोन बेनि गेजेरावनो अरुणाचल जालांबाय नागालेण्ड जालांबाय गोबां हादोरसाफोरा जालांबाय आरो लोगोसे गेजेर खलबाव जेब्ला 2003 आव BTC सुक्ति जायो बे समावबो तेलेंगाना जाबाय झारखन्ड जाबाय बेफोरबायदि माने रायजोफोरा जाबाय दिनै BTR समावबो नङा होमबा BTRनि समावबो नै माबाया जम्मु काश्मीराव लादाखआ जालांबाय गोबां रायजोफोरा जानो थांगासिनो दङ दिनै मिथिलाया गोबां गोजौआव दावखोनानै दङ 2026नि गेजेराव बिथांमोनखौ होनायनि थाखाय भारत हादरा माने खोथा होदों दा बे हिसाबै जों नर्थ इस्टआव थानाय जिखिनि नर्थ इस्टल' नङा अल इण्डियाआव जायफ्रा फिसा फिसा रायजो
नागिरदों दा बिथांमोनजोंबो जों सावरायगासिनो दङ जों खम समनि गेजेराव नर्थ इस्टआव थानाय जिखिनि स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनफोर दङ दा बिथांमोनखौ सापर्ट लानानै जाहाथे जोंनि बर'लेण्डखौबो जे 26नि गेजेराव जाहाथे फुल फ्लेजेड मोनसे सेपारेट स्टेट दाफुंनो हायो दा बेखौ लानानै जोङो नारसिनगासिनो दङ दा जोंबो आसा फारिदों जे 26नि गेजेराव जे भारत सरकार आसाम सरकारजों जोङो मोनसे त्रिपाइटक माने सावरायनायखौ जों मोननो हागोन जोङो बेखौ हास्थायदों बे मोनसे जाबाय राजनितिकनि बेलायाव आं बेखौनो स्पस्त बुंदों जे बुनसुआ खुनु राजनितिक हानजाजों माने माबा गैया जरित गैया बे आलादा मोनसे एजेन्डा लानानै जिहेतु ओंखारबोदों दा बेवहाय जोङो माने बुनसुनिफ्राय बेखौनो जों सावरायबाय थानाय जादों जे जोङो जिहेतु गोदान अर्गेनाइजेसन आरो गोदान अर्गेनाइजेसन हिसाबै जोंहा मबिलाइज खालामनो गोबां दङ दा बेनिखायनो फैबाय थानाय इलेक्सनाव बुनसुआ खुनु माने राजनितिजों लोब्बा थानाय नङा